বুধবার কিয় হৈ আছে কাৰণ কিয় আমাৰ প্ৰশাসনে ইহঁতক পানিছমেণ্ট দিব পৰা নাই নেকি তুলসীবিলত মাইনৰ ছোৱালীয়ে ৰেপ কৰিলে মই অল আছাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ পৰা মই গৰিহণা দিছোঁ ধিক্কাৰ দিছোঁ কিয়নো এনেকুৱা ৰেপ কেছ আজি মাত্ৰ হোৱা নাই বহুত বাৰ হৈছে বুধবাৰ কিয় হৈ আছে কাৰণ কিয় আমাৰ প্ৰশাসনে ইহঁতক পানিছমেণ্ট দিব পৰা নাই নেকি তো আচৰিতজনক যদি আমাৰ প্ৰশাসনে এই খাদ ফিগত যদি ধৰিব নোৱাৰে অন্যথা আমি বেলেগ ধৰণৰ আমি আন্দোলন কৰিম অন্যথা ইয়াৰ দোষটো আমি প্ৰশাসনকে জাপি দিম এইটোৱেই ধন্যবাদ बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों जुदि नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला नोंथांमोनहा गोजानाव दावबायनानै फाहामथाय लानो गोनां जानाय नंला मानोना नोंथांमोननि थाखाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझारआ बेफोरबायदि बेरामनि फाहामथायनि खाबुफोरखौ लानानै फैदों क'क्राझार सोहोरनि बिखायाव थानाय बाजार इन्डियानि साखाथियाव थानाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फैनानै नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ लानो हागोन पेरालाइसिस शोल्डर पेन फेशियल पेरालाइसिस नी पेन स्पन्डिलाइटिस सायाटिका पेन नेक पेन हिप जॉइंट पेन बेक पेन एंकल जॉइंट पेन बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन बेफोरबायदि रोखोमनि सानाय सुनाय बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा खम बेसेनावनो बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फाहामथाय लानो आरो बेवहाय मा खाबुफोर मोननो हागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 99740307338 नाम्बाराव फन हरनानै खौरां लानो हागोन